लामसोबो जतनानो जोंनि इउटुब चेनेलाव थानाय भिडिअखौ आंनि रिनाय कालेक्शन्स फनुकानांगौ किन्तु आं जत कवर खालामलिया दाबो आरो कयेकटा रिनायनि आं कालेक्शन्स फनुका ग्राफ बाथाय आमखाय पिंक कलर में इशारे को तो खाय फुल बॉडी खायजा इदिनाय खाय लेहेंगा बाथाय रेड कलर ने आमाबो लेहेंगा बाथायनो हमसे काटालोंनि बागै दिखिलिया सेट खयारी पतानी फुल बॉडी जोरी राय तक्सान बागै केजिबि कमप्ले और कायला बारी दगा थानानै बागै कोनो फांसन दगा थानानै गे आंनाव फिट दं